ड्रागनखौबो माबा खालामनाय जायो न' औ बे ड्रागनखौ आं निजे बानायनाय एबार गायगोन आङो बेखौ आरो गायगोन आङो मथा मथि 300-400सो गायगोन आरो आं एबार गोजा ना गुफुर गोजा सि भेराइटि ओमफ्राय मार्केटाव फानहरो आरो न' बि भेराइटिया मोजां नङा सि भेराइटि आरो बे आंनाथ' मार्केटाव लांना मिसननिफ्रायसो बुक जाजोबो अनलाइन बुकिं खाजोब आरो बियो फिथाइ थाइदोंना थायाखै सोंबाय थायो ओमफ्राय बे फांसेल' साइड बे निलाया फांसेल' साइड न' थायो औ बे फांसे ओइथिं फांसे दंबायो फांसे दंबावो न' बिदिनो मानलाजोबो थारमाने एबार रानलांदों आरो माखासे मानलाजोबगोन होननाय बिदिनो इयो बिदिनो मानलाजोबगोन थारमाने बिनि आयुआ जाहैबाय मा नैबे जेन'बा बोसोरथाम जाबाय नंगौना नङा बे बोसोरथामबा 100 बोसोरबा 3 इयार्सआ माइनास जाबायना 97 बिनि बैसोआ थाबाय आरो जेनेबा बिनिफ्राय आरो बे ओरै फैनानै गाहायाव गोदान रोदा सुगोन ना आराम्भ जाफिनलायबायना बेयो माने लाइफ टाइम आरो माने 100ल' नङा आरो बे लाइफ माने बे बुस्थुआ पुरुना थांगोन गोदाना फैबाय हागोन गोदाना फैबाय थागोन बे लाइफ टाइम खनसे गायबाथाय एबार खस्थ' करा बार दामो আছে किल' बेसेबां जायो बियो किल' बियोथ' गोराना 12,000निफ्राय दा बर्तमान 35,000सिम 35,000 जासिन न' 40,000सिम होयो नामायाव केजियाव केजि बे ड्रागनाबो माने गोजाबा बेलेग बेलेग थायो सि बि मोनसे थायो नामा गोजायानो बिबो थायो सिबो थायो डिबो थायो बिदि आरो खिन्थु सि भेराइटिया साबसिन आरो जानोबो मोजां बेनि क्वालिटियाबो मोजां ओमफ्राय बे सिया मा जायो कालारा एखे गोजायानो जायो न' गोजाया गुफुरा गुफुर गोमोआ गोमो बिदिखा आरो दा बे बुस्थुआ जाया थारमाने बेनो सायख्लुम नांगौ 75% सानलाइटखौ प्रटेक्सन खालामनांगौ नैबे बेथ' साना नांजोबाखै दायो नाथाय प्रटेक्सन सान नांबा बे गासिबो गोमो जाजोबगोन सानबो नांगौ आरो इथिं माय सायहाबो साया नांगौ आरो बेनिला बे गयावबो जायो गयाव गायबा बेनो नेट नाङा बेखिनि हायाव 100 दाल दं 100 दालाव मथा मथि एबार